सिख्लाया बेनोमोन सिमांनियाबो एनजिअनि खामानि मावोमोन आरो बिबो एनजिअनिफ्रायनो फैदो नोंसोर सानैजों गोसो थोलाय मारो नोंसोरखौ मा फाग्लि फाग्लिलै हिनजावलाय खार नोङो खार बेसेबां हायो खार मोनाबाथ' न'आवनो फैफिननांगोन खार नोङो खार सोर एनजिअनि सिख्ला गोसो थोग्रा नोङो मोनाबाथ' न'आवनो फैगोन जोनानै जोथारना दोनगोन नोंखौ पापिस्ट' बोथोरा माथो लोंथावथाव लोगोफ्रा बदोंबा फन खालामनि र' ओइ कमल बदोंलै ओइ लोंनांगौलै बोथोराबो एसेबां मोजांथार बदङ थांबाय नामा मानसि दे आरो सासेखौ फन खालामनि र' दे थांबायनो सासेया र' आरो सासेया दङ साला आंनालाय हिनजाव फाग्लिसो जाबाय नामाब्रा आंखौलाय मा हासिब लाना बुनो होसोलाबायखो ओइ ललित मलै मा नोंबो थांबाय नामा बमनखौ नोंलाय कमला दे साला थांजोब्बायलै दा मा खालामनो हारसिं गामियानो Oh no! Ayah, itu gubur gadla balik. Gubur gadla bako jo kondengo. Dabla, ro. Mabiya थांनो ओंखारदो हाखु ओरैनोब्लाबो आंना हिनजावा फाग्लि जाखाबाय बेखौ लांफानायानो हामसिगोन खैफोद आफोदा आंखौ बासायनो हानाय बायदि मा नायबाय थाखो नोङो फारसेथिं थांनो ओंखारदोंमोनबाबो गोबोरसो गारलालायबाय दिनैबा मा जागोन आंबो थांफानिलै थांफामारगोन होनबा नोङो थांफागोनथ' र' गाखो आं दोनहैगोन ना बिदिब्लालाय हारसिं ओंखारदो र' दालाय अबा थांनो ओंखारदोलै गारियाबो थावा जोबलांनोसै जाबाय ससे थांबानो मोनबावसिगोन साला बोथोराबो मा सान्दुं गोबां नङा दा माइरङानो इखिनियानो दोङो दा इखिनिया जोब्बा गैया मा जायो जा Dipali, beneran deh ya, Dipali. Dipali fैनाय नामा? माला फैनाय बेलाय? मास मोनसेयानो जाबाय फैनाया। ভিনি আহিছা ৰচোন ৰ ইয়াতে फरायनायानो मोजां नङा बिनिया ইয়াতে বহ ভিনি বাই আহা নাই सेंग्रा मोजां मोनबा हाबासो हरनांसिगोन बेखौ बेटा मन में लड्डू फूटा माया जे की कय नोंबा दोङो न'आवनो आं नै लोगोजोंसो लोगोनि खामानियाव फैफादोंमोन
Oh nunggu. Tidak belah. Salah mari. Jadi bikumjua bulan aja. Ada ngalai harsa selesai. Oh, जोंना बेबो नङा बेनिखायनो हस्टेलाव देरबोनाय बेनि थाखायनो बर'खौ बांद्राय रायलायनो बुजिया माने Udah bang. oh so माबालै फैनाय न'आव फिसा फिसौ खामानि मावनायखायनो फैनो सोलाबथाराखैमोन नै दिनैबो लोगोनि खामानियाव फैनायखायसो ओरैनो हाबलांनो होननानै जिरायफैनाय जादों जायसोना जिरायथ' आं जौ एसे लायनो र' হয় নেকি দে পিছে মই মদৰ লগত কিবা খাবা লৈ আনো ৰ ভিনি आं फाग्लियालाय मानोबा एसां रागा गोसा बेसेरा अन्थाव बाथावनो दाय दङना दाय गैयामोनबा आं हासिबजों बुनो सुनाया मोजां जादोंना बे जौ सोमना लोंबाय था आं मोसौ लायनो थांसै फोथाराव जागोन दे बोरायफ्रालाय बहाथो थांदो बाजाराव थांदो मोनफैयाखै दाबो नोंसोरो लोंबाय था जौ सोमना आं मोसौ लायनो थांसै जागोन दे सानावबो ओंखाम जालाङासै दाबा माबेयाव दंहैयो गिनानैबो गिदिंना फैफिनासै नंमारगौथ' गोदो आबै आबौआ बुंनाय बाथ्राया सैथो मारथा गालायोबा जौ मोनलांमारथ' बोराय बाथौ दे लोंदो अब्ला बुजानो गिना फैथाराब्ला आं मा खालामबावनो बिदि थाबाय थाबा जानाय नंलिया आं नागिरना थांनायानो हामसिगोन Dalam mana leng dah le? Leng. आं लोंनो हालालै दे नों लोंदो Ablah, leng tu bra. आं हालालै आं हाला Ay leng bau bra. Peksel dong. Leng tu. Wah, malah tak boleh. Bikumjuna alas siapa itu malah? Hala jalan itu mati bilai. Wah, birat leng main awalnya suara lah. Oh, dah lah. Wah, bikumjuna alas siapa jalan leng. Toh, naik ni siro nani ke doi. Mujang tanah gua dia fry grab nu. Naik ni dia konsep. Dah lah. Deh, ni. Hey nani. Di gelasnya lah bulai. অ বৰমা অঁ আমাৰ ডাবলাক দেখা পাইছে নেকি নাই দেখা নাই কিবা হৈছে নেকি ঘৰত অ ময়ে মাৰিব খেদিছিলো মানে কাজিয়া অলপ হৈছিল আৰু এতিয়াও ঘূৰি অহা নাই ঘৰত চাকে আহিব দে পিছলৈ কিনি পানীটো Nani ni nama mamun. দিবালি বৰ Mak lah dia fry ya. ডিগ্ৰী পাছ ইয়াৰ Nani ni sebab mujang mulai naik dong nama. খিনি কি কি সুধে Ini dah belah. Lazi baik mana sih? অ নানি নিচা আদা ডাবলাখন সুধে নামা দে বুটিবালাই आंना हिन्जावा फाग्लिसो जाबाय नामा लामा सामा आंखौ हासिबजों लाना बुजिनो होसोलाबायग्रा जाबाय आंहा दा मा जाबावगोन Faglai pergi singgah kalau main tangan le. Deh, lengdu bra, ma. Ikut singgah kalau main. Deh. Ang dong na. Buat singgah kalau nang deh. Ang help kamu nunggu. Bawa perjawab. Deh, dah lengdu. Lengdu bra. অ আদা ৰখলাই Oh, mayafatman. जोंहा डाबलाखौ नुदोंमोन नामा Oh, nusya tak lagi tu. Oh, nudu tu ada. Itu nusya ni alas jana tu yang saya menau. Ma, nusya langkai ke nama bi?
आं थांथारनांसिगोनलै नोंथां आं नङाबा हिन्जावा हारसिं जाथारगोन आं दायो थांथारनांसिगोन थौदोलै थौदों नोंथां थांनोसै र'लै नोंथां र' आं दोनहैगोन ना मा सिन्था खालामो आरो हाबसेसो मोनबावबा मोजां मोनगौमोन आं रागा जोंबानो नों आंखौ गारना फैनांगोन नामा नों आंखौ बुजायना दोननो हायामोन नामा बायसा आंबो थौ नोंथां बाय बुजायनांगोनलै थ'लै हामबायलै हामबाय बेफोरनि नांलायनो हामालै नोंसोर सानैबो मोजाङै गोरोबलायनानै जादोंना नोंसोरो दे आखाइ मिलायलायनांगौ आं नोंसोर मोजाङै थालायबानो जाबाय दे नोंबाय जाबाय मोनाबायबो न'आवबो थांनोसै Si, papistoa.